उड़िष्याव मोनसे गिख्रंथाव जाथायजों साथाम सुबुङा जिउ खहा आरो सास्नि गोब्राब जोखोम। गंसे माल लाबोग्रा रेलगारिया लिगनिफ्राय दाननानै गिख्रंथाव जाब्रबथाय जायो। जाथायानो जायो उड़िष्या जाजपुर जिल्लानि कराई स्टेशनाव। गोब्राब खाथिजों फैबाय थानाय गंसे रेलगारिया गावनि लिगनिफ्राय दानज्लिंनानै गिख्रंथाव जाब्रबथाय जायो आरो बे जाब्रबथायजों रेलगारिनि गासिबो दाब्बाफ्रा सोमोनांथावै उल्थां-फाल्थां गोग्लैयो। बेबादि जोबोद गिख्रंथाव जाथायजों साथाम सुबुंफ्रा अबथिरा जिउ गोमानाङो आरो सास्नि सुबुंफ्रा गोब्राब जोखोम जायो। जाथायखौनो लानानै उड़िष्यानि गिबि मन्थ्रि नवीन पटनायकआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो जिउ गोमानाय साथाम सुबुंफोरनो साफायाव 2 लाख रां होनो थाखाय फोसावो आरो जोखोम जानायफोरखौ गोख्रैयै फाहामथाय होनांगौनि थाखाय खुंथाय आरो रैखाथि बिफाननिसिम बिथोन होयो। बेनि अनगायैबो रेल बिफाननिफ्राय जिउ गोमानांनाय सुबुंफोरनो साफायाव 5 लाख रां, गोब्राबथार जोखोम जानायफोरनो 1 लाख रां आरो खम जोखोम जानायफोरनो साफायाव 25,000 रां होनो थाखाय फोसावो। मख'नो गोनांदि बे गिख्रंथाव जाथाय जानायजों रेल बिफाननि गोबां खहा जानायखौ फोरमायदों आरो बेबादिनो जाब्रबथाय जानायनि थाखाय गुबुन गुबुन रेलफोरखौ बन्द' खालामथ'नाय जाबाय। स्कुटी आरो बाइक सालायग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां फोसावथाय। चिरांनि काजलगावआव पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमआ नोंथांमोननि थाखाय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो होनायजों लोगोसे मोजां अफार लानानै फैदों। नोंथांमोना बे श'रुमनिफ्राय स्कुटी आरो बाइकखौ खम डाउन पेमेन्टआवनो मोननायजों लोगोसे बेसेन नाङाजासे गंनै हेलमेट, गांसे ब्लेंकेट, नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोनफागोन। MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बेफोर खाबुखौ नोंथांमोना 19 नभेम्बरनिफ्राय 30 डिसेम्बरसिम मोननो हागोन। लोगोसेयैनो गोजाम स्कुटी बाइकफोरखौबो बे श'रुमाव सोलाय-सोल' खालामनो हागोन। नोंथांमोना MMH अट' हन्डा श'रुमाव स्कुटी आरो बाइकखौ बायनो गोसो दङब्ला नैबे मबाइल नम्बर 8720957824 एबा 6001916155 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।